गेदेर आपडेट लानानै फैदो बिटिसिनि हालामनिफ्राय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ जेराव बिटिसि हालामाव बिपिएफनि गेदेर देरहानाय इउपिपिएल BX0 लेटेस्ट आपडेट बिटिसि हालामनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे बियाबाव बिपिएफनि बिजाथिया देरहासार जागासिनो दङ आरो क'क्राझार बिधानसभा बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारिनि बिसि शिवली महिलारिया बे समाव मैखोम भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ फेजेननाय रादाब नोंथांमोननि सेराव फोरमायदों आरो बेबायदिनो उदालगुरि बिधानसभा बियाबावबो दिपेन बर'खौ फेजेनबाय रिहन दैमारिया बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिया इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ फेजेनबाय बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे बिटिसि हालामाव बिपिएफनि फिथाइया मोजां आरो इउपिपिएलआ BX0 फिथाइ मोनदों देग्लाय आरो बेबायदिनो इउपिपिएलनि फिथाइया BX0 थांदों आरो बिपिएफआ मैखोम भटनि फारागथियाव देरहागासिनो दङ आरो जों एक्सक्लुसिभ फुल प्लेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन मोनसेनि उनाव मोनसे बिपिएफनि बिजाथिया माबायदि देरहाजों बेसेबां भटनि फारागथियाव बिपिएफनि बिजाथिफोरा देरहादों नोंथांमोन लेटेस्ट आपडेट लाबोगोन फुल प्लेट जोङो बड' लाइभ 24 नि गेजेरजों नोंथांमोननो लाबोगोन बे समाव जोङो मानास बिधानसभा बियाबनि जोङो लेटेस्ट आपडेट फोरमायगासिनो दङ मानास बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारिनि गेदेर देरहानाय जेराव थानेश्वर बसुमतारिया 90,060 भट मोननानै एबा 90,060 भटनि फारागथियाव देरहाबाय थानेश्वर बसुमतारिया आरो थानेश्वर बसुमतारिया बेबायदिनो मैखोम भटनि फारागथियाव फेजेनदों आरो जोङो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि जोङो बे खारिथिखौ लानानै आबुङै फोरमायगोन जेराव बिग विन गेदेर देरहानाय बिपिएफनि बिजाथिफोरनि थानेश्वर बसुमतारिया बेवहाय मानास बिधानसभा बिसायख'थियाव बेबायदिनो मैखोमै भटनि फारागथियाव देरहानो हादों जेराव नोंथांमोना स्क्रिननि गेजेरजों जों दिन्थिगासिनो दं नुगासिनो दं 90,060 भटनि फारागथियाव थानेश्वर बसुमतारिया देरहानो हादों आरो रायजो दलनि बिजाथि अन्जन तालुकदारखौ मैखोमै फेजेनदों रायजो दलनि बिजाथि तालुकदार अन्जन तालुकदार बिथाङा नैथि पजिशन लानो हादों जेराव अन्जन तालुकदारा 42,650 भट मोननो हादों आरो मख'जाथावनादि इउपिपिएलनि बिजाथि जोंस्रां ब्रह्म बिथाङा 27,674 भट मोननो हादों बिथाङा थामथि पजिशन लानो हादों थामथि पजिशनाव बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै 27,674 भट मोननानै बिथाङा थामथि मासि दखल खालामनो हादों जेरावनोखि बिपिएफनि बिजाथिया मैखोम भटनि फारागथियाव देरहानायखौ जों नुनो मोनदों आरो सावरायजादोंमोन मानास बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि महरै जोंस्रां ब्रह्म अदेबानि बिथांखौ सावथुन मुलुगाव बिथांखौ फैला जे बरगयारी होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि जोंस्रां ब्रह्म बिथांनि जिथु MLA जानायनि सिमाङा दिनै फेलें जाबाय बिथाङा सावथुन मुलुगाव फैला MCLA महरै बिथाङा जोबोद मुंदांखा जादोंमोन आरो बिथाङा थारैनो बिसायख'थिनि फोथाराव MLA नि टिकेट मोननानै इउपिपिएलनिफ्राय बिथाङा गिबि खेब बिसायख'थि बादायदोंमन आरो बे बिसायख'थिनि बादायनायनि फोथाराव बिथाङा दिनै MLA बिसायख'थिनि दिनै फिथायाव दिनै फेलें जाबाय बिथांनि राजखान्थिनि फोथाराव MLA जानायनि बिथांनि सिमाङा दिनै फेलें जानाय थांनायखौ जों नुनो मोनदों जेराव बिपिएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारिया मैखोम भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हादों आरो नोंथांमोननि सिगाङाव जों बड' लाइभ 24 अनसायगिरि नायगिरिफोरनो जोङो लेटेस्ट आपडेट लानानै फैबाय थागोन नोंथांमोननो फोरमायगोन जोङो बड' लाइभ 24 अनसायगिरि नायगिरि नोंथांमोननो आरो बेबायदिनो जोङो लाबोगोन बे समाव जोङो मा होनो बेवहाय जोङो क'क्राझार बिधानसभा बिसायख'थि लरेन्स इस्लारि जेराव एक्जिस्टिं MLA दंमोन क'क्राझार बिधानसभा बियाबाव क'क्राझार बिधानसभा बियाबाव नायोब्ला जोङो बिपिएफनि बिजाथि शिवली महिलारिनि गेदेर देरहानायखौ जोङो नुनो मोनदों शिवली महिलारिनि गेदेर देरहानाय क'क्राझार बिधानसभा बियाबाव शिवली महिलारिया मैखोम भटनि फारागथियाव बिथाङा देरहानो हादों शिवली महिलारिया इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ मैखोम भटनि फारागथियाव बिथाङा फेजेनदों आरो जोङो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि जोङो जितु बे खारिथि बे खारिथिखौ जों नोंथांमोननो फोरमायगोन मोनसेनि उनाव मोनसे जोङो लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन बड' लाइभ 24 अनसायगिरि नायगिरि नोंथांमोननि सेराव आरो बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मैखोम भटनि फारागथियाव बिथांमोना देरहासार जानो हादों आरो बेबायदिनो इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ
मैखोम भटनि फारागथियाव फेजेननो हादों BPF-नि बिजाथि शिउली महिलारिया आरो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो नोंथांमोननो आबुङै खारिथि लानानै फैदों आरो बेराफारसेथिंजाय BPF-नि बिजाथि गसाइगाव बिधानसभा बियाबनि BPF-नि बिजाथि सभाराम बसुमतारिनि गेजेर देरहानायखौ जों नुनो मोनदों 43,914 भटनि फारागथियाव BPF-नि बिजाथि सभाराम बसुमतारिया बेवहाय देरहानो हादों फारसेथिंजाय UPPLआ बिग जिर' जिथु मोनदों फिथाइ मोनदों बेखौ लानानै BTC हालामाव मोनसे गिदिर देरहानाय BPF-नि बे गोहोम गोग्लैनाय मोनदों BTC हालामाव बा BTC सरकारनि बा BTC-नि गाहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC-नि गाहाय एबा BPF-नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि जिथु दैदेननायाव जाबायदि सरकार सोलायदों आरो बेनि फारसे मोनसे आस्था एबा मोनसे फोथायनाय लाखिदों BTC हालामनि भटार्स रायजोफ्रा जेरावनोखि जोङो दिनैनि फिथाइयाव जों नुनो मोनबाय BPF-नि फिथाइया जाबायदि मोजां फैदों आरो जेरैबायदि UPPL-नि फिथाइया दिनै मोनबाय बेखौ रायजोफोरा थारैनो बे नैबे बिसायख'थिनि MLA बिसायख'थिनि फिथाइयाव दिनै फोरमान होबाय BTC-नि रायजोफ्रा BPF-नि फारसे बा हाग्रामा महिलानि फारसे जिथु फोथायनाय दं फोथायनाय लाखिदों BTC हालामनि रायजोफोरा बे फोरमान जादों थारैनो BTC-नि बे हालामनि फिथाइया थारैनो मोजां जादों फारसेथिं बुंनो थाङोब्ला बेराफारसेथिं बुंनो थाङोब्ला बेबायदिनो गोबां भट मोननानै देरहासार जानो हादों आरो जों मख'नांगोन उदालगुरि बिधानसभा बियाब जेराव BTC-नि डिपुटि चिफ रिहन दैमारी बिथाङा MLA बिधानसभा MLA बिजाथि महरै बिथाङा गसंदोंमोन उदालगुरि बिधानसभा बियाबाव बिथाङा BPF-नि बिजाथि महरै मैखोम भटनि फारागथियाव देरहानो हादों UPPL-नि बिजाथि दिपेन बर' बिथांखौ मैखोम भटनि फारागथियाव फेजेननो हादों जेराव आबुङै बुंनो थाङोब्ला दिपेन बर'आ 27,554 भट मोननो हादों आरो दिपेन बर'आ गासै मोननो हादोंमोन 49,246 भट आरो बेनि मादावनो उदालगुरि बिधानसभा बियाबनि रिहन दैमारिया बिजाथि रिहन दैमारिया 76,800 भटनि फारागथियाव देरहानो हादों मैखोम भटनि फारागथियाव फेजेनदों होननानै बुंनांगोन UPPL-नि बिजाथि दिपेन बर'खौ आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि उदालगुरि बिधानसभा बियाबाव नोजोर होयोब्ला UPPL-नि बिजाथि दिपेन बर' बिथाङा एबसु नागारनानै राजखान्थिनि फोथाराव बिसायख'थि बादायनो फैदोंमोन बिथाङा गिबि खेब UPPL दोलोनिफ्राय MLA-नि टिकेट लानानै बिथाङा बेवहाय बादायदोंमोन उदालगुरि बिधानसभा बियाबाव नाथाय बिथांनि MLA जानायनि सिमाङा फेलें होननानैबो जोङो बुंनो नांगोन मानो होनबा बिथांनि गिबि खेब राजखान्थिनि फोथाराव ओंखारनानै बिथाङा बिसायख'थि बादायदोंमोन बे बादायनायाव बिथाङा BPF-नि बिजाथि रिहन दैमारिनि आखायाव थारैनो मैखोम भटनि फारागथियाव बिथाङा जेननो गोनां जाबाय होननानै बुंनो नांगोन बेबायदिनो जोङो आरो मोनसेनि उनाव मोनसे BPF-नि फिथाइया मोजाङै फैदों बेवहाय बेखौ जों बुंनो नांगोन आरो बेराफारसेथिं नायनो थाङोबा BPF-नि बिजाथि रबिराम नार्जारिया मैखोम भटनि फारागथियाव देरहानायखौ जों नुनो मोनदों दतमा बिधानसभा बियाबनिफ्राय BPF-नि बिजाथि रबिराम नार्जारिया UPPL-नि बिजाथि राजु कुमार नार्जारिखौ फेजेनो 47,830 भटनि फारागथियाव UPPL-नि बिजाथि राजु कुमार नार्जारिखौ फेजेनबाय रबिराम नार्जारिया आरो रबिराम नार्जारिया बेबायदिनो फिन MLA महरै बिसायख' जादों आरो बेबायदिनो फिन खेब आरो देरहानो हाबाय रबिराम नार्जारिया राजु कुमार नार्जारि जेराव UPPL-नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिखौ बिथाङा फिन खेब फेजेननो हादों 47,830 भटनि फारागथियाव बिथाङा UPPL-नि बिजाथिखौ फेजेनदों राजु कुमार नार्जारिखौ गोरलैयैनो फेजेनबाय BPF-नि बिजाथि रबिराम नार्जारिया आरो मोनसेनि उनाव मोनसे जोङो आपडेट होबाय थागोन आरो फारसेथिं तामुलपुर बिधानसभा बियाबखौबो नोजोर होयोब्ला जेराव UPPL आरो BJP-नि गेजेराव मैखोम बादायनाय जादोंमोन बिजाथि महरै दंमोन BJP-निफ्राय एबा इन्डिया हानजा जुथाइ निफ्राय बिश्वजित दैमारी फारसेथिं दंमोन UPPL-नि आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो
बिश्वजित दैमारिनि आखायाव जेननो गोनां जाबाय बिथाङाबो एमएलए महरै गिबि खेब बादायदोंमोन तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय नाथाय बिथांनि एमएलए जानायनि सिमाङा बिथां दिपेन बर'जों लोगोसे प्रमद बर'नि सिमाङाबो फेलें जादों होननानै जों थारैनो बुंनांगोन 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि बे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बड'लाइ 24 नि गेजेरजों नुगासिनो दङ 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित दैमारिया बिथाङाबो मैखोम भटनि फारागथियाव फेजेनदों बिथाङा इउ पिपलनि बिजाथि प्रमद बर'खौ बिथाङा गोरलैनो फेजेनदों मख'नांगोन बिपिएफनि बेबायदिनो मैखोम बे मदद मोनदों आरो एनडिए हानजा जुथाइ महरै बिथाङा गसंदोंमोन बेबायदिनो तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि महरै बिश्वजित दैमारिया मैखोम भटनि फारागथियाव इउ पिपलनि बिजाथि एबा इउ पिपलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ फेजेनबाय होननानै बुंनो नांगोन आरो बे समाव जोङो फारसेथिं बुंनो थाङोबा बिजेपिया बिटिसि हालामनि मोन 15 बिटिसि हालामनि बिधानसभा बियाबनि मादावनो बेबायदिनो साब्रै बिजाथिया देरहानानै थानायनि दासिम जोङो रादाब फोरमायगासिनो दं जेराव बिजनि बिधानसभा बियाबावबो बिजेपिनि बिजाथिया देरहादों आरो तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिश्वजित दैमारिया देरहानायनि जोङो रादाब नोंथांमोननि सायाव एसे सिगाङावसो नोंथांमोननो फोरमायलायबाय बे बाराव 42 नं टंला बिधानसभा बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया गोबां भट मोननानै बेबायदिनो इउ पिपलनि बिजाथिखौ फेजेनदों बिथाङा 84,790 भट मोननानै देरहासार जानो हादों बिजेपिनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया कंग्रेसनि बिजाथि रहित पारिगाखौ 54,405 भटनि फारागथियाव फेजेननो हादों आरो थामथि पजिशनाव दङमोन टंला बिधानसभा बियाबाव बेबायदिनो इउ पिपलनि बिजाथिया नाथायबा कंग्रेसनि बिजाथिया रहित पारिगाखौ नैथि पजिशनाव थानायखौ 54,405 भटनि फारागथियाव फेजेननो हादों टंला बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया बेबायदिनो आरो फारसेथिं नायनो थाङोबा सिउली महिलानिबो गेदेर देरहानाय जोङो बे समाव नोंथांमोननो फोरमायबाय आरो 45 नं फेरगाव बियाबनि बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'निबो गेदेर देरहासार इउ पिपलनि बिजाथि नेरसोन बर'खौ गोबां भटनि फारागथियाव फेजेनबाय महेश्वर बर'आ 45 नं फेरगाव बिधानसभा बियाबाव बिजाथि बिपिएफनि बिजाथि महेश्वर बर'आ 67,105 भटनि फारागथियाव फेजेननो हायो इउ पिपलनि बिजाथि नेरसोन बर'खौ 37,797 भट मोनदोंब्लाबो बिथांखौ गोरलैनो फेजेनदों आरो बेबायदिनो बिटिसि हालामाव बिपिएफ आरो एनडिए हानजा जुथाइनि फिथाइया जोबोर मोजां होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला इउ पिपलआ बिग जिर' मोननायनि लामायाव एबा दासिमबो मोनसेबो मासियाव इउ पिपलआ लिड लायाखै आरो मोनसेबो मासियाव देरहानायनि बे समाव जों खारिथि मोनाखै आरो बांसिनानो खारिथि बायदि इउ पिपलनि बिजाथिफोरा मोनसेनि उनाव मोनसे जेनलांनो गोनां जादों बिपिएफनि बिजाथिनि आखायाव आरो एनडिए हानजा जुथाइ बिजेपिनि आखायाव जेननो गोनां जादों जेराव 20 नं बिजनि बियाबाव नोजोर बोथावनामोन इउ पिपलनि बिजाथि कमल सिंह नार्जारिया गिबि समाव बेबायदिनो गिबि राउन्ड भट साननायनिफ्राय जिथि भट साननाय राउन्डसिम बेबायदिनो कमल सिंह नार्जारिया लिड लानानै एबा मैखोम भट मोननानै सिगां फारसे आवगायगासिनो दंमोनब्लाबो नाथायबा 20 नं बिधानसभा बिजनि बिधानसभा बियाबाव एनडिए हानजा जुथाइ बिजेपिनि बिजाथि अरुप कुमार देआ मैखोम भटनि फारागथियाव फेजेनदों बिथाङा मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हाबाय बिजनि बिधानसभा बियाबनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा आरो बेबायदिनो बिजनि बिधानसभा बियाबावबो इउ पिपलनि बिजाथि कमल सिंह नार्जारी बिथाङा बारग' एमएलए मोन बिथाङा कमल सिंह नार्जारीया बेवहायबो देरहासार जानो हायासै बिथांनि एमएलए नि फिथाइया फेलें जाबाय होननानैबो बुंनो नांगोन थारैनो इउ पिपलनि फिथाइया मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो फेलें जानायखौ जों नुनो मोनदों आरो 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि नोजोर बोथावना बेवहायबो पानिराम ब्रह्म बिथाङा बिपिएफनि बिजाथि बिथाङा इउ पिपलनि बिजाथि रन्जित कुमार बसुमतारीखौ गोरलैयैनो फेजेननायनि मोनसे जों खारिथि नोंथांमोननो होगासिनो दङ 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्म बिथाङाबो मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों बिथाङा इउ पिपलनि बिजाथि रन्जित कुमार बसुमतारी बिथांखौ गोरलैयैनो फेजेननो हादों बिथाङा बारग'
बिटिसिनि बारग' इएमोन रन्जित कुमार बसुमतारी बिथाङा 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबाव एमएलए महरै बादायदोंमोन नाथायबा बिपिएफनि बिजाथि पानिराम ब्रह्मनि आखायाव जेननो गोनां जायो ना नोंथांमोननि सायाव जोङो मोनसे आपडेट फोरमायगासिनो दङ आरो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे जेननाय रादाबखौ जोङो नोंथांमोननो होगासिनो दं इउपिपिएलनि आरो खारिथि बायदियै मैखोमै बेबायदिनो देरहादों बिपिएफनि फारसेनिफ्राय बुंनो नांगोन मोनसेनि उनाव मोनसे देरहानायनि रादाब आरो खारिथि नोंथांमोननि सिगाङाव होगासिनो दङ आरो बेबायदिनो जोङो बुंनो थांगोन मानास बिधानसभा बियाबाव जेरैबायदि जेनदोंमोन बेनि उनावहाय मोनसे जोङो मोनसे ब्रेकिं आपडेट लानानै फैबावदों जेरावनोखि मोनसेनि उनाव मोनसे देरहानायनि रादाब बिटिसि हालामनिफ्राय 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं रादाब नोंथांमोननि सिगाङाव बे समाव फोरमायगासिनो दङ बाक्सा बिधानसभा बियाबनिफ्राय बिपिएफनि बिजाथि मनेश्वर ब्रह्म बिथाङा मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों बिथाङा 88,820 भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हाबाय बे समाव खान्थि बायदि एबा अफिसियेलि फोसावाखैबाबो बे समाव लिडिं एबा सिगां फारसे आवगायदों नोंथांमोननि सिगाङाव राउन्डखौ नायोब्ला स्टेटासखौ नायोबा इभिएम राउन्डनि स्टेटासखौ नायोबा 20 राउन्ड दंमोन जेराव 20नि मादाव 20 राउन्ड साननाय एबा भट साननाय माबाया हाबाफारिया बे आबुं जाबाय 20नि मादाव 20 भट साननाय आबुं जाबाय बे हाबाफारिया बेवहाय नोंथांमोना मनेश्वर ब्रह्म बिपिएफनि बिजाथि मनेश्वर ब्रह्मआ 88,820 भट मोननानै लिड लादों एबा सिगां फारसे आवगायगासिनो दं अफिसियेलि एबा खान्थि बायदियै मावख'आरियै फोसावाखैब्लाबो मनेश्वर ब्रह्म बिपिएफनि बिजाथि बिथाङा देरहासार जानो हाबायखौ बुंनो नांगोन इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्म बिथाङाबो इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मआबो बिथाङा गोबां सावरायजादोंमोन बाक्सा बिधानसभा बियाबाव आरो मैखोमै बिथाङाबो बाहागो लादोंमोन एमएलए बिधानसभा बिसायख'थिनि दावहायाव नाथायबा बिथाङा 39,770 भट मोननानै बिथाङा थाद'नो गोनां जायो एबा नांथानो गोनां जादों आरो बिटिसि हालामनि रायजोफोरा बेबायदिनो बिपिएफनि फारसे मोनसे फोथायनाय लाबोदों एबा फोथायनाय लाखिदों होननायखौ जोङो थारैनो बुंनो नांगोन मानो होनब्ला नै दा नोंथांमोना जिहेतु जों फोरमायबाय दं बिधानसभा बिसायख'थिनि जि फिथाइ बे फिथाइयाव नुनो मोनबाय बिपिएफनि फारसे जि अनसायनाय भटार्स रायजोफोरनि जाबायदि भट होनानै बिथांमोनखौ देरहाहोबाय आरो जाबायदि फिथाइयाव जों नुनो मोनबाय मोनसेनि उनाव मोनसे बिपिएफनि बिजाथिया देरहासार जानो हादों आरो गोबां भट मोननानै बिपिएफनि बिजाथिफोरा देरहासार जानो हादों नोंथांमोना नुनो मोनगोन मनेश्वर ब्रह्मआबो मैखोम भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हाबायखौ जोङो बुंनो नांगोन बेवहाय खान्थि बायदियै फोसावाखैबो 88,820 भट मोननानै मनेश्वर ब्रह्म बिथाङा बिपिएफनि बिजाथिया बिथाङा जोङो देरहासार जाबोनायखौ जोङो बुंनो नांगोन आरो बेबायदिनो जोङो राकेश ब्रह्म अदेबानि इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मआ मैखोमै बाहागो लादोंमोन बिधानसभा बिसायख'थियाव नाथायबा बिपिएफनि बिजाथि मनेश्वर ब्रह्मनि आखायाव जेननो गोनां जायो बेबायदिनो आरो मख'नांगोन बाथ्राया बेसोदि हितेश बसुमतारी जाय समाव बिधानसभा बिसायख'थिनि सिगाङावसो टिकेट मोनैनि थाखाय हितेश बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिथाङा उदां बिजाथि महरै बिथाङा बादायदोंमोन हितेश बसुमतारीनि भट मोननायनि अनजिमाखौ नायोब्ला नोंथांमोना फुल प्लेटनि गेजेरजों नोंथांमोना नुगासिनो दङ नोंथांमोना दिन्थिदों फुल स्क्रिननि दारै हितेश बसुमतारीया 5,794 भट मोननो हादों आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइयाव बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय बिथाङा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै उदां बिजाथि महरै बादायदोंमोन नाथायबा बिथाङा जों नुनो मोनबाय 5,794 भट मोननानै बिथाङा थाद'नो गोनां जाबाय एबा बेवहायनो थुंगेनो गोनां जाबाय होननानै जों बुंनो नांगोन मानो होनब्ला बाक्सा बिधानसभा बियाबनिफ्राय 20 राउन्ड भट साननाय दङमोन जेरावनोखि 20नि मादाव 20 भट साननाय राउन्डआबो आबुङै जोबलांबाय बे हाबाफारिया भट साननाय हाबाफारिया जोबलांबाय बेनि मादावनो बिपिएफनि बिजाथि मनेश्वर ब्रह्मआ जाबायदि मैखोम भट मोननानै बिथाङा सिगां फारसे आवगायदों थारैनो बेयो बिपिएफनि गेदेर देरहासार होननानै बुंनो नांगोन जेराव इउपिपिएलनि बिग जिर' होननानै बुंनो नांगोन इउपिपिएलआ मोनसेबो मासियाव दासिमबो देरहानो हायाखै मोनसेनि उनाव मोनसे जेनलांगासिनो थानायखौ जों मोननो हादों बा आरो नोंथांमोननि सेराव जों आबुङै खारिथि फोरमायगासिनो दङ बे समाव आरो बेबायदिनो जोङो खारिथि लानानै फैबाय थागोन बिटिसि हालामनि आरो बे आबुङै खारिथिफोरखौ नोंथांमोननि सेराव लाबोगोन
आरो जोङो मोनसे बावखुंग्रि बिधानसभा बियाबावबो बेबायदिनो BPFनि बिजाथिया मैखोम लिड लागासिनो दं बा रुपम चन्द्र राय BPFनि बिजाथि बिथाङाबो लिड लागासिनो दं मैखोम भट लानानै बिथाङा सिगां फारसे आवगायगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन बिथाङा 16 जेरावनोखि बावखुंग्रि बिधानसभा बिभाग 16नि मादाव मोन 14 राउन्डनि भट साननाय हाबाफारिया आबुं जाबाय बेवहाय नायनो थाङोब्ला रुपम चन्द्र राय BPFनि बिजाथिया 53,583 भट मोननानै लिडिं एबा सिगां फारसे आवगायगासिनो दङ आरो नैथियाव जों बुंनो नांगोन कंग्रेसनि बिजाथि सपाली मारागाबो नैथि मासियाव दङ होननानै बुंनो नांगोन 37,595 भट मोननानै कंग्रेसनि बिजाथि सपाली मारागा नैथि पजिशन लानो हादों आरो थामथियाव बुंनो नांगोन UPPनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मआ थामथि मासियावसो बे 14थि राउन्ड भट साननाय फिथाइनि बे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नुगासिनो दं बेवहाय प्रतिभा ब्रह्मआ UPPनि बिजाथि 17,982 भट मोननानै बिथाङा थामथि पजिशन लाखिनो हादों बा बे समाव 14थि राउन्डनि बे फिथाइ आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव होगासिनो दङ आरो बेबायदिनो BTC हालामाव मोनसेनि उनाव मोनसे BPFनि फिथाइया बेबायदिनो फैदों आरो बेबायदिनो जोङो बुंनांगोन थारैनो BTC हालामाव BPFनि फारसे बा हाग्रामा महिलारि दैनायनाय BPFनि फारसे फोथायनाय लाबोदों आरो बेबायदिनो मोनसेनिनो उनसाव देरहासार जानायनि रादाब जोङो होगासिनो दङ आरो बेबायदिनो जोङो मोनसे लेटेस्ट आपडेट जोङो बेबायदिनो लाबोगोन बे समाव गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय मैखोम भटनि फारागथियाव BPFनि बिजाथिया देरहासार जानायनि रादाब जोङो फोसावदोंमोन आरो बेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जोङो नोंथांमोननि सेराव लेटेस्ट आपडेट होगासिनो दङ आरो जोङो मोनसे आबुं खारिथि लानानै फैदों गरेस्वरनि बिधानसभा बियाबनि भिक्टर कुमार दासआबो बे समाव जोंनिसिम खान्थि बायदियै फोसावाखैबाबो भिक्टर कुमार दासनि देरहानायखौ रोखासै होननानै बिथांमोना जोंनि खौरांगिरि बिथांमोना जोंनिसिम फोरमायदों आरो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे BPFनि बिजाथिया सासेनि उनाव सासे देरहासार जालांनो हादों बेखौ जोङो थारैनो बुंनांगोन आरो जोङो बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे आबुं खारिथि लानानै फैबाय थागोन थारैनो बियो BPFनि बे बिसायख'थिनि फिथाइयाव मोनसेनि उनाव मोनसे BPFनि फिथाइया मोजां जादों आरो थारैनो बुंनांगौ BTC हालामाव मोन 15 बिधानसभा बियाबनि मादावनो BPF आरो ND हानजा जुथाइ BJPनि बिजाथिफोरनि फिथाइया मोजां जादों आरो थारैनो बुंनांगोन मैखोम बिफाव लानो BTC हालामाव BPF आरो BJPआ आरो UPPआ बिग जेर' बुंनो नांगोन थारैनो मोनसेनि उनाव मोनसे बिधानसभा बियाबाव UPPनि बिजाथिया जेननो गोनां जादों BPFनि आखायाव आरो BJPनि आखायाव जोङो गुदियै गसाइगावनिफ्राय बुङोब्ला गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्रायबो जोङो बुंनो थाङोब्ला गसाइगावखौ लानानै माजबादसिन गसाइगाव बिधानसभा बियाबावबो BPFनि बिजाथिया देरहादों आरो UPPनि बिजाथिया जेननो गोनां जादों सफाराम बसुमतारिनि आखायाव आरो बेबायदिनो दतमा बिधानसभा बियाबखौबो नायोब्ला दतमा बिधानसभा बियाबावबो बेबायदिनो UPPनि बिजाथि राजुकुमार नार्जारिया BPFनि बिजाथि रबिराम नार्जारिनि आखायाव जेननो गोनां जादों आरो क'क्राझार बिधानसभा बियाबखौ नायोब्ला शिवली महिलारि BTCनि चिफ गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि ओनसोलनि बिसि शिवली महिलारिया गिबि खेब राजखान्थिनि फोथाराव ओंखारनानै जाबायदि गोख्रों बिफाव लाबाय बे गोख्रों बिफाव लानाय बिथांनि MLA महरै बादायनायाव थारैनो दिनै बिथाङा MLA महरै बिसायख' जाबाय बिथाङा एक्जिस्टिं MLA लरेन्स इस्लारि बिथाङा जेननो गोनां जाबाय शिवली महिलारिनि आखायाव आरो गिबि खेबनि थाखाय राजखान्थिनि फोथाराव ओंखारनानै शिवली महिलारिया MLA महरै बिसायख' जाबाय होननानै बुंनो नांगोन आरो मैखोम भटनि फारागथियाव UPPनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ फेजेननानै MLA महरै देरहासार जाबाय BPFनि बिजाथि शिवली महिलारिया आरो बेराफारसेथिं जों नायोब्ला आरो सिडली चिरां बिधानसभा बियाबावबो बेबायदिनो BPFनि बिजाथि पानिराम ब्रह्मआ मैखोम भटनि फारागथियाव UPPनि बिजाथि
रन्जित कुमार बसुमतारीखौ फेजेननानै देरहासार जानो हादों आरो सिडली चिरांनि उनाव बेबायदिनो चिरां जिल्लानि मोननै बिधानसभा बियाबाव बिदिनो बिजनी बिधानसभा बियाबाव बीजेपीनि बिजाथि अरूप कुमार देआ बेबायदिनो मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारिखौ निजों मैखोमै बादायनाय जादोंब्लाबो जितु जोबथा राउन्डनि फसानाय फिथाइयाव आबुङै बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारिखौ मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानानै एमएलए जानो हाबाय एबा बे बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय एमएलए महरै बिथाङा देरहासार जानो हाबाय बीजेपीनि बिजाथि अरूप कुमार देआ आरो नोजोर बोथावना मानास विधानसभा बियाबावबो बीपीएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीया बिथाङा फिन खेब आरो एमएलए महरै बिसायख' जाबाय बिथांखौ जों बुंनो नांगोन बिथाङा गोबाव सम राजखान्थिनि फोथाराव बे खामानि मावबोनाय सासे बारग' एमएलएमोन आरो फिन दिनैनि जि फिथायाव एमएलए महरै बिथाङा देरहासार जानो हाबाय मानास विधानसभा बियाबनिफ्राय बिथाङा मैखोम भटनि फारागथियाव थानेश्वर बसुमतारीया देरहासार जानो हादों आरो इउपिपिएलनि बिजाथि मख'नांगौ बाथ्राया बिसोरदि इउपिपिएलनि बिजाथि जोंस्रां ब्रह्म थामहिनबा बिथांखौ बर' सावथुन मुलुगाव फैलाजे बरगयारी होननानै बिथांखौ जों मिथिना मोनदोंमोन आरो बिथांनि जे एमएलए जानायनि सिमां फैलाजे बरगयारीनि एमएलए जानायनि सिमाङा दिनै फेलें जाबाय बेखौ जोङो बुंनो नांगोन बिथाङा मानास बिधानसभा बियाबाव बिथाङा थामथि पजिशनावसो थानो हादों होननानै बुंनो नांगोन जेरावनोखि 27,000निबो गोबां भट मोननानै बिथाङा थामथि पजिशन मोननो हादों जेराव 83,000निबो गोबां भट मोननानै बीपीएफनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीया देरहासार जानो हादों आरो नैथियाव रायजो दलनि बिजाथियासो नैथि मासिखौ बेवहाय आवथायदों नाथायबा बीपीएफनि बिजाथिया मैखोम भट मोननानै बेवहाय मानास विधानसभा बियाबाव थानेश्वर बसुमतारीया देरहासार जानो हादों आरो बाक्सा विधानसभा बियाबखौ नोजोर होना नायोब्ला बेवहायबो जों नुनो मोनगोन बाक्सा विधानसभा बियाबावबो बीपीएफनि बिजाथि महेश्वर बसुमतारीया बेबायदिनो मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मखौ मैखोम भटनि फारागथियाव देरहानानै बिथाङा बाक्सा विधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हादों आरो बेनि अनगायैबो जोङो बुंनो नांगोन तामुलपुर विधानसभा बियाबाव एनडिए हानजा जुथाइ बीपीएफनि मदद मोननाय जितु बीजेपीनि बिजाथि बिश्वजित दैमारिया बिथाङा मैखोम भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों इउपिपिएलनि आफादगिरि इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर' बिथांजों बादायनाय जादोंब्लाबो मैखोम भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर' बिथांखौ फेजेनबाय बिश्वजित दैमारिया आरो बेनि उनाव जोङो गरेस्वर विधानसभा बियाबखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन गरेस्वर विधानसभा बियाबावबो एनडिए हानजा जुथाइ बीजेपीनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि जितु दा आबुङै जोङो फिथाइखौ मोनाखैब्लाबो बिथांनि भट साननाय राउन्डआ सोलिगासिनो दं आरो बे समाव बिथाङाबो मैखोम भट मोननानै बिथाङा लिडिं एबा सिगां फारसे आवगायगासिनो थानायनि खारिथि नोंथांमोनाव बड' लाइभ 24 नायगिरिफोरनि सेराव जोङो खारिथि होगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो जोङो भेरगाव विधानसभा बियाबावबो जोङो बीपीएफनि बिजाथि महेश्वर बर' बिथाङा मैखोम भटनि फारागथियावबो देरहासार जानो हानायनि रादाब नोंथांमोननो जोङो फोसावदों आरो बेदिल' नङा बेनि अनगायैबो बीपीएफनि बिजाथिफोरा मोनसेनि उनाव मोनसे विधानसभा बियाबाव देरहासार जादों गुबुन फारसेथिं इउपिपिएलनि बिजाथिया मोनसेनि उनाव मोनसे विधानसभा बियाबावनो बीपीएफनि आखायाव आरो बीजेपीनि एनडिए हानजा जुथाइ बीजेपीनि बिजाथिनि आखायाव जेननो गोनां जादों बिग जिर' होनना बुंनो नांगोन बिटिसि हालामनि बे फिथायाव बेबायदिनो आरो उदालगुरि विधानसभा बियाबखौ नायोब्ला रिहन दैमारिया बेबायदिनो मैखोम भटनि फारागथियाव दिपेन बर'खौ मैखोम भटनि फारागथियाव फेजेनदों मख'नांगोन बेवहाय नोजोर बोथावना जादों उदालगुरि विधानसभा बियाबाबो जेरावनोखि एबसु नागारनानै राजखान्थि फोथाराव ओंखारदोंमोन दिपेन बर' बिथाङा एबसु नागारनानै राजखान्थि फोथाराव गिबि खेब इउपिपिएलनिफ्राय टिकेट लानायनि बिथाङा एमएलए दारायदोंमन एमएलए विधानसभा बिसायख'थियाव बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमन नाथायबा बिथाङा बीपीएफनि बिजाथि रिहन दैमारिनि आखायाव जेननो गोनां जाबाय
दिपेन बर'आ आरो फारसेथिं माजबाट बिधानसभा बियाबखौ नायोब्ला गिबि फिथाइ महरै माजबाट बिधानसभा बियाबानो गिबिसिन फिथाइखौ लानानै फैदोंमोन माजबाट बिधानसभा बियाबनिफ्रायनो बेखौ जोङो जागायनायमोन नाथायबा फारसेथिं मोनसेनि उनाव मोनसे बेबायदिनो जोङो आपडेट नोंथांमोननि सिगाङाव होलांबाय थादों आरो बेबायदिनो माजबाट बिधानसभा बियाबाव जागायनानै बिटिसि हालामनि गासैबो बिधानसभा बियाबावनो बिपिएफ एनडिए हानजा जुथाइनि बिजाथिफोरा देरहासार जादों थादों बेखौ नोंथांमोना जोङो आबुङै जोङो फोरमायगासिनो दं आरो माजबाट बिधानसभा बियाबावनो इउपिपिएलनि बिजाथिखौ मैखोम भटनि फारागथियाव फेजेननानै बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा गिबि बेबायदिनो फिन आरोबाव एमएलए महरै बिसायख' जादों आरो बेबायदिनो जोङो आबुङै खारिथि लानानै आरो फिथाइखौ जों बिटिसि हालामनिफ्राय जर'खायै जों नोंथांमोननो फोसावबाय थागोन नायबाय था बड' लाइभ 24